खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी बीटीसी काउन्सिलनि एसेम्ब्लिया मैया जोबनानै थांबाय आरो बेयाव गोबां सोंथि खालामनानै गोबां फिननायबो होनायखौ बे समाव नोंथांमोना नुना मोनबाय आरो रां बावजानि जा बाजेट बे बाजेटखौ लानायखौ नोंथांमोना बेसेबां लाखो बेखौ नुना मोननाय जादों नाथाय बे समाव दुखुनांथाव बाथ्रा बारग' एनडिबिफोरखौ लानानै थांनाय बीटीसी काउन्सिल बिसायख'थिनि सिगां आसाम विधानसभा बिसायख'थिनि सिगां गोबां बाथ्रा आरो खोथा होबोदों नाथाय दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बे बाथ्रा एबा खोथा होनायखौ बावनानै मा फिननाय होदों नोंथांमोना खोनायोब्ला आरो मोनथियोब्ला दिनै बारग' एनडिबिफोरनि सोद्रोमा आरो बारग' एनडिबिफोरनि दैदेनगिरिफ्रा मा सानगोन मा बुंगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मोनथिसिगोन बे समाव मख'जाथावदि बेरेखा दोलोनि थामहिनबा इउपिपिएल राजखान्थि दोलोनि एमसिएलए दावबायसा बर' बिथाङा बारग' एनडिबि बिथांमोननि थाखाय सोंथि खालामदोंमोन जे एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव लाबोनायनि सोंथि खालामनायाव हाग्रामा महिलारि बिथांनि दुखुनांथाव फिननाय जाय दुखुनांथाव फिननायखौ बारग' एनडिबिनि सोद्रोमाफोर आरो बारग' एनडिबिनि दैदेनगिरिफ्रा खोनायोब्ला बेसेबां हजम खालामनो हागोन बेखौ फैबाय थानाय समावसो मोनथिसिगोन बिसायख'थियाव ललिपप होदोंमोन बारग' एनडिबिफोरनि सोद्रोमाफोरखौ लोगोसे रन्जन दैमारि बिथांखौ प्रमिस लानानै नंखाय प्रमिस लानानै बाथ्रा बुंदोंमोन जे बिथाङा नोंथांमोना गोसोआव दंदि बीटीसी काउन्सिल बिसायख'थियाव एबा बिसायख'थिनि सिगां आथिखालनि बीटीसीनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा मा फोरमायदोंमोन जे बारग' एनडिबि थामहिनबा एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांखौ जुदि बिपिएफ सरकारा फैयोब्ला 3 दाननि उनावनो उदां अख्राङाव लाबोनायनि बाथ्रा बुंदोंमोन साफ्रोमबो बारग' एनडिबिफोरनि केसफोरखौ फोजोबनायनि बाथ्रा बुंदोंमोन साफ्रोमबो जेल जानांबाय थानाय आथिखालनि जा बारग' एनडिबिफोरनि सोद्रोमा जाय बिथांमोना जेलाव दं बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोगोननि बाथ्रा एबा खोथा होदोंमोन नाथाय दिनै बिथांखौ सोंथि खालामनायाव दावबायसा बर' बिथाङा सोंदोंमोन बेरेखा दोलोनि सासे गोख्रों एमसिएलए बिथाङानो जाहैबाय दावबायसा बर' बिथाङा फोरमायदोंमोन दि बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा बायदियै दासिम एनडिबिनि गासैबो हान्जानि बेसेबां पुलिस केसखौ बोखारनाय लानाय जाखो आरो बेसेबां जोबथेसालिनिफ्राय उदां जाखो एनडिबिनि गाहाय डिआर नाब्ला रन्जन दैमारिजों लोगोसे सा बेसेबां बारग' एनडिबिफ्रा जोबथेसालियाव दंबावो आरो आथिखालनि सरकारा बिथांमोनखौ उदां खालामनो थाखाय मा राहा लादों बे बाथ्राखौ सोंथि खालामदोंमोन दावबायसा बर' बिथाङा आरो बे समाव थोंजों आथिखालनि बीटीसीनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा मा फोरमायखो एबा मा फिननाय होखो जे ल' एन्ड अर्डार आयदाया बीटीसीनि आवथायाव गैया बेनिखायनो बिनि तथ्य बीटीसीआव गैया ल' एन्ड अर्डार आयदाया बीटीसीनि आवथायाव गैया बेबायदिब्ला थांनाय बीटीसी काउन्सिल बिसायख'थिनि सिगां हाग्रामा महिलारि बिथाङा बीटीसीनि ल' एन्ड अर्डारखौ मोनथियामोन नामा थारैनो दिनैनि समाव बेसेबां दुखुनांथाव खौरां दि जे एनडिबिनि गाहाय रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव लाबोनायनि बाथ्रा एबा खोथा होनानै दिनै ल' एन्ड अर्डार आयदायाव जेबा बीटीसीनि आवथायाव गैया होनना बुंनाय बाथ्राया बेसेबां गनायजाथाव बाथ्रा दिनै बे सोंथिनि फिननायखौ लानानै ससियेल मिडिया बुंफबनो हमदों आरो हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव गोबां सोंखारिनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों बे समाव फिन फोरमायबावोदि रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनायनि जा बाथ्रा बे बाथ्रा एबा सोंथि बे सोंथियाव थोंजों होदों जे ल' एन्ड अर्डार आयदाया बीटीसीनि आवथायाव गैया बेनिखायनो बिनि तथ्य बीटीसीनियाव गैया रन्जन दैमारिया दिनै माबे थासारियाव दङ बेखौबो हाग्रामा महिलारि बिथाङा मोनथिया मा थासारिसिम सहैना दङ बिनि केसा बेखौबो जेबो उदिस गैया बेबायदि जुदि बिथांनि फिननायखौ नायोब्ला लोगोसे 5 नम्बराव बुंदों ल' एन्ड अर्डार आयदाया बीटीसीनि आवथायावनो गैया अब्ला थांनाय बीटीसी काउन्सिल बिसायख'थिनि सिगां जुदि बिपिएफ बा सरकाराव फैयोब्ला एनडिबिनि गाहाय रन्जन दैमारिजों लोगोसे गासैबो जेलाव थानांनाय एनडिबिफोरखौ उदां अख्राङाव लाबोगोन होननानै मानो ललिपप होदोंमोन बारग' एनडिबि बिथांनिसिम एबा बिथांमोननिसिम थारैनो बे समाव मा फोरमायगोन
बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरा बे फिननायनि एबा बे सोंथिनि फिननायनि सायाव मा फोरमायगोन बेखौ समाजो मोनथिसिगोन। दानिया नोंथांमोना बे एसेमब्लिनि जा सोंथि बिलाइ बे सोंथिनि फिननायखौ नोंथांमोना जोंनि एक्सक्लुसिभ भिजुअलनि गेजेरजों आबुङै नायलांदो।